मेथाइबो रोजाबनो रोङो गुड इभिनिं टु अल मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बे मोनाबिलिनि समाव नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोसे जुरि कमिटिनिसिम आरो आंनि नेपाल टु बड'लेण्ड बयबो साफ्रोमबो मेन लिडिं रल लिंसार बसुमतारी रन्जिला बर' बिथांमोननोबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय मानोना बिथांमोननि हेफाजाब नङामोनब्ला हयथ' मोननायाव जयगता जानाय नङामोन बेजों लोगोसे सानै आइजोफोरनोबो आंनि मुंखौ मख'नायनि थाखायबो हाजासे साबायखर बावबाय बयनिसिमबो खुलुमनायखौ फिन हरफिनबावनानै बेखिनियावनो आङो बिदाय लाथ'बाय थेंक इउ अल बयबो बेखौनानै होनाय जोबोर नेपाल टु बड'लेण्डनि थाखाय अके